हेलौ लोगोफोर खुलुमबाय आंनि गुबुन मोनसे भिडिअ फिन नोंथांमोनखौ गोसो गोथारै फरायफिनबाय दिनै नैया आङो अनला संदो औवा मेवाइ मोखैजों ओमफ्राय नाजों आरो थास' बुगा एवदों आलुजों नायलांबानो जाबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदान फैदोंब्ला अननानै लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामना गालां नैया थास' बुगा दानदो दा नै साननि टाइम आरो 9:30 जाबाय मानो इमान खोमसि नुदोंबा थास'खौ थास' गोसोमनि बुगायो नील थास' आया इ थास'आ माना आरो ओमफ्राय मानो खोमसि नुखो हमनानै मोनदों आं इखौ दा हाग्रोना लानो आङो सयाबिन एवनि इखौ आधा बाथोन देगोन आधा भाजा होगोन आरो दहाय माबा मा होनो थास' बुगा दानदोंमोन दे इयाव होगोन ओमफ्राय दा थावा देंदो सयाबिना बाथोन जाबा जि गोथाव जाखायो मानसिफोरा सोरबा लोगोफोरा मोनजादोंना मोनजाया खेबसे जाना नायगोन बाथोन देनानै एवनानै बरिया बाथोन देनांगौ आरो बरिया मोनजायो बेयाव हनै संख्रै बेनिफ्राय ini rong ya एवनानै इदि जाबाय आरो सोरना थाव ओंखारलायलांबाय थावखौ सोबखांना लादोंमोन ना दा नै गफिनजोब्बाय आरो खांना दोननोसै दा इखौ थावा गफिनजोब्बाय दे इखौ हाना लाखाबाय इयाव होबाय गरनैसो ओमफ्राय आलु दरसे ओमफ्राय एवनोसै आरो ओमफ्राय नै हाना लाबाय थावाबो दुंबाय दा इयाव नै पासफोरन पियाज फालौखौ सेफे होबाय देलायलांदों आं फालौफोरखौ सामब्रामखौबो हाखाना होबाय ओमफ्राय नै फालौ बेखौबो होबाय सयाबिन एवनाय लराया नै मारै जादों थावखौ गारदो आं एवबाय खोबना होनोसै दानिया
दै ओंखारगोन इनो मारा गाख्रबबाय थादों इनो बेयाव होनि संख्राय मा रं होनि पुरा स्कुल बन्द बा ओरैनो स्कुल थाबासो मोजां स्कुलानो समबार खालिसो खुलियो ini दैदोनो जुदि आलुआ रुयोबा दैसो होला ओमफ्राय रुयाबा दै बाय होगोन आरो खोबाबलायना दैया बाहायल' ओंखारदो रुइदिया दा इयाव होनि दै बाय होनानै माने मोनबाय थासिगोन आरो खोबाबलायना होनोसै दैखौ बाहायल' होबाय सयाबिनखौबो होखाबाय दा रानथोन आरो रुइजोबखाबाय नै ओंखामबाय जाबाय बे थांना दोनसैलाय Tayo दै होना होनोसै नोंहा लोगोफोर नानि थावाव दै होबाय इनिफ्राय एग्लि जाबाय नै फैयामसै गामोन जानानै सेस बेखौ होना होनोसै आरो दानिया देग्लायनिसै ना बारा गोखै जायाखै गोदौबाय थागोन दा संख्रै होनि दानिया अन गुन्दैखौ देना लानि आं इथिं बेयाव माइरं होबाय ओमफ्राय सामब्राम गुफुर होबाय दानिया बेयाव दै होनि दै होना देनि इखौ मानो दै होना देदो दा खोन्थागोन आङो नायलांबाय था देग्रोना लानि मैया देखांबाय ओमफ्राय नै इथिं गोदौबाय इयाव माबा हालदै बाय रं बाय होना लादो आरो मबाइलाव माबा कालारानो फैया ओमफ्राय इखौ होना होनोसै आं मानो इरै होयो माने गोरान होबाथाय एखेबारे गथा गथा खायो आंनिया मानोबा इमान मोजां साना होबाबो इनिखाय इदि ट्राय खालामदो आरो इगोदैबा बरिया जाबाय निया गथाबो खालाना साना मैया दानिया बरिया जाबाय आरो गथाबो खायाखै सोरनियाबा इदिनो अनला संबा गथा खायोबा इदि ट्रिक बाहायनो हागोन नङाबा बेदर बायदि मोनजालायलाङा आरो आंनिया गोरान होबा मानोबा बरिया जाबाय गोदौबाय थासिगोन इयो ओमफ्राय इयाव ना होना होनोसै गथ'फोराथ' जाखाया ना सुबुखा जाना मैगं खोन्थागोन इसोरनो दानिया मोनबाय थागोन गोदौबाय थागोन जि बरिया जाबाय मैगङा ओमफ्राय लास्टाव जिरा गुन्दै होनानै इयाव खासिथारा बिलाइ होनो मोननांगौमोन जि बरिया जागौमोन खासिथारायाबो थैजोबलायबाय नैया लोगोफोर थास' बुगा एवनाया दहाय
गोरान एवदो आरो इखो दै रानजोबहोदो ओमफ्राय बे जाबाय ना बाथोन ना देदो ओमफ्राय बे जाबाय सयाबिन बाथोन आरो नैबे सयाबिन बाथोन देनायखौ भिडिअ बानायदोंमोन खिन्थु भिडिअआनो थादिया मा जानायबा ओमफ्राय नैबे जाबाय मैगं जिउ बुरायनि आथार बे जानायखौ भिडिअ बानायलायला लोगोफोर गथ'फोराबो खायसे खामसोदो दिनै खिन्थियावनो जाबाय दानिया जाग्रोना लानोसै आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोनखौ जोबोर गोजोननाय थाबाय थेंक इउ फर वाचिं